दिनैहाय जोङो थांनाय रबिबाराव मिथिहोनाय बायदि इउथ एक्सचेन्ज प्रग्राम दागारि बर' बाप्टिस्ट चार्चनिफ्राय जोङो लोगोसे दंफैयो। आं बेनिखायनो बयनिबो सिगाङाव जोंनि सोरजिगिरि गोथार गोथां इसोरखौ हामबाय होदों। जों माबायदि मोजां मोनसे प्रिभिलेज समखौ जोङो नायनो थाखाय इसोरा जोंखौ अनामोनब्ला जों बेबायदि लोगो मोनजानाय नङामोन। बेनिखायनो बयनिबो सिगाङाव आं इसोरखौ हामबाय होदों जोंनि बे सम मोननो थाखाय। आं बे समाव बे गासैबो फारिलाइखौ जाफुंहोनो थाखाय दागारि बर' बाप्टिस्ट चार्चनि सिङाव थानाय लाइमोन आफादनो आं बे समखौ बानायनो बे समखौ लानोसै। बे समखौ होबाय आरो जों नोंथाङा साफ्रोमखौबो आरो जोंनि दागारि बर' बाप्टिस्ट चार्चनि जि जानाय अननाय आरो सिबिनायाव जों जासिहरनाय जाबाय। जों आरज खालामो सिगांनिफ्रायनो जों आरज खालामो। जों जिउआव मानव समायना होनाय जिसु आफा नोंनि सिगाङाव जिसु आफा नों जोंखौ आफा अनो आफा बेनिखायनो आफा जों बे समखौ आफा जों मोनबावबाय आफानि नामनि सिगाङाव आफा दिनै बे आफा जि नैबे क'क्राझार बाप्टिस्ट चार्चनि आफा नोंनि ख्रिस्ट जों जोबोद आफा जों साफ्रोमबो आफा नोंनि महरनि बोसोनफोरखौ रायज्लायनो थाखाय सोलोंलायनो थाखाय आफा नों जोंखौ दैदेननो थाखाय आफा बेनिखायनो जों लुबैनो हाबाय नोंनि जिसु आफा नों गथायनि जिसु आफा जोंनि दामनाय देनाय खननाय आफा अरायबो आफानो जों हेफाजाब खालामनो जिसु आफा बे बोसोराव आफा होननाय जिसुनिफ्राय आमेन। दायो बर'निफ्राय जों मेथाइ फिनिश खालामगोन बे जाहैबाय सारिस' सल' फैदों आफानि सेराव Oh
시절에 된다.
Menunjukkan bahwa kita
गोसोआव दङ आफादनि बोराय बुरैफोर बिथांनि देहा सोलेरा बेयाव फैनानै खुलुमनो सिबिनो बेबायदि सुजुग सुबिदाफोर सम मोनासै आफा बेबायदि समावबो आफा बिथांमोनाबो खुलुमनो सिबिनो गोसोखांथोंसै आफा बेखौनो जेरावखि थाबानो बिथांमोननि जिबनाव नोंनि बोलोफोरा आखाइखौ दांनानै खुलुमनो नोङो समाय खालाम नोङो कारेज नोङो बोलोफोरा मोनसे बोलो खुलुमनो बिथांनि जिबनाव खुलुमनो होआ इसोर बेखौ जों गथायदों आफा बे समाव आफा बेबायदिनो नोंनि होनाय सम बायदि जे आगौ बियो मैया रुंसारि जाबाय जों बिनि थांनाय न'खरनि थाखाय जों खालामनो आफा बिथांनि दुखुखौ नोङो बांस'दो बिथांनि दुखुआव नोङो सुबाय होदो बिथांनि बेबायदिनो गोसोआवहाय आफा दिनै गिनायफोरखौ आफा हेफाजाब खालामनानै होदोंखौ जोङो बिथांमोना आफा नोंनि नोंजों सोमोन्दो थानानै आफा बेफोर गासैबो गोजानाव थानानै आफा जोङो नोंखौ खुलुमनानै सिबिनो आफा नोंखौबो आफा बे गासै कारनाव जों खौसेयै गोसो मोनसेयै मोनसे फोथायनायजों जों नों प्रार्थना खालामबाय नों खोनासंबाय समजों लोगोसे जों उत्तर होबाय बेनिखायनो थांबाय होनायजों बे गासै प्रार्थनाखौ जोंखौ सासेयाव बोखांनो हाग्रा गोसो क्रिस्ट'नि नामाव बुंबाय हामबायसै बे समाव जोङो बेयाव थानाय बायदि जों सानो बे समावहाय आलासि सिनायथि होगोन नोंखौ क'क्राझार कमिटिनि इउनि प्रेसिडेन्ट मिस्टार बारदोलासा बिथांखौ आं आलासि सिनायथि होनो थाखाय बे समाव बानायनाय जाबाय गिबियावनो जोंनि गासैबो सुखुवाखै आरो मिथियाव बेयाव सफैनो हानाय जोंनि मण्डलिनि आरो दाखालिफोर सासेफोरखौ हामलायनानै मोनो आरो थामथियाव जि साबैसेनिफ्राय आङो बे मोजांथार समखौ हगारना होनो थाखाय आं ससे बुंनो सानबाय जेनेबा बे समखौ जोङो मोनलायनो हायाखै जेब्लानाखि जोंनि GCNW मिस्टार प्रनय मोसाहारि बियो जोंनि मन्दिराव फैदोंमोन ओमफ्राय मोनसे प्रग्रामनि थाखाय फैदोंमोन जोंनि न'खर बेबायदिनो बिसिबांबो खामानियाव बिदि होनो गाज्रि बे समावहाय बिथाङाबो दा जों बिथांनि गेजेरजों आं एसे रायज्लायदों जोङो बोसोरावहाय खननै बेबायदिनो इउथ फेल'शिप एक्सचेन्ज प्रग्रामखौ लानो जोङो इयुना बेबायदिनो आखायाव लादोंमोन ओमफ्राय जों बबेयाव थांगोन बबेयाव थाङा जोङो बेबायदि जादों ओमफ्राय बेनि उनावहाय जोंनि GCNWजों जोङो बेबायदि रायज्लायनाय एसे जोंनि बे बर'फोरनि सासे बेबायदिनो रोंगोन ओमफ्राय बिसोरबो बेबायदिनो प्रग्रामफ्राव थांगोन रायज्लायनायनि गेजेरजों बेबायदि खोथाया ओंखारगोन आरो ओमफ्राय बिनि उनावहाय आंबो बेबायदिनो नोंथांमोना फैयोब्ला मस्टलिफां जों बेबायदिनो बोसोरावहाय लाखायो खननैयाखौ बिनिहाय रायज्लायनानै जों उनावहाय मोजां जोंनि मण्डलिनि दैदेनगिरिफोर आरो बिथांमोननि मण्डलिनि दैदेनगिरिफोर सावरायलायनानै दिनैनि बे प्रग्रामखौ मोननो हादों दा बे समाव आलासि सिनायथि होनायखौ आं आखायाव लाबाय गिबियाव फारियै आङो सिनायथि होलांनोसै मिस्टार निकास बरगयारि प्रिन्सिपाल एभेलेबल इंलिश स्कुल दादगारि आरो बिथाङा जोंनि सेन्ट्रेल कमिटि BDCनिबो ट्रेजारार आं बिथांखौ गसंनानै सिनायथि होनो थाखाय खावलायबाय जोंना आखाइखौमोन मिस्टार सिगोन मुसाहारि जुनियरनि सानसे स्कुल टिचार आरो बिथाङा दानि सार्भिसखौ दैदेनगासिनो दं आं बिथांखौ गसंनानै सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय मिस्टार रिमस नार्जारि फारेननि सेक्रेटारि दादगारि गभर्नमेन्ट टिचार बिथांखौ गसंनानै सिनायथि खालामबाय आरो बेवहाय माखासे गुबुन दैदेनगिरिफोर दङ आं बिथांमोनखौ सिनायसिगोन मिस्टार धनिराम बसुमतारी प्रेसिडेन्ट दादगारि गभर्नमेन्ट टिचार बिथांखौबो गसंनानै सिनायथि खालामबाय
बिनि उनाव दं मिस्टार बिजय मुसाहारि सेक्रेटारि खाम सानडे स्कुल टिचार बिथाङा सेक्रेटारि हिसाबै मावदों आरो सानडे स्कुल हिसाबै मावदों बिथांखौ गसंनानै सिनायथि खालामदों आरो बिनि उनाव दं सानडे स्कुल टिचारफोर मिस्टार दैथुन औवारि बेगिनारनि सानडे स्कुल टिचार बिथांखौ गसंनानै सिनायथि खालामदों जोंजों लोगोसे दंबावो जोंनि मानगोनां ग्रुपनि सुबुंफोरा मिस्टार प्रनय मुसाहारि जेना लोगोसे बिथांखौ गसंनानै सिनायथि खालामनाय जाबाय सिनायथि होनाय बे सुंद' समखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय हामबायसै जोंनि प्रेसिडेन्ट बिथाङा आलासि सिनायथि होनाय खामानि मावनानै थांबाय बे समाव जोङो खौराङाव होजानाय बायदि बे समाव जोङो दाननि फारसे जों थांनि बे समावहाय दाननि बागैसो आं फरायनि दानखौ थांनो थाखाय दानगारि बर' लाइमोनफोरा थांगोन ओमफ्राय दान थांनाय समावहाय मेथाइ खनगिरि स्निजा बसुमतारी आं बेखौ रेडि जानानै थानो थाखाय खावलायहरनाय जाबाय Labour
संग्रोनायनि सिगां माइरंमथि आखाइनिजों आरो गुबुन गुबुन मोनदेरनाय दा प्रभु बे गासै दानखौ आं नोंनि पवित्र आथिं गोजौआव फायनाय प्रभु नोंनो पवित्र खालामनाय आशीर्वाद होनाय बे दाननि गेजेरजों नोंनि हाबाखौ बांसिनै मावनो हानाय बेल' नङा प्रभु जों आरोबाव जोंनि जिबनफोरखौ जों नुनो मोनफैदों जों नाजा जाहाथे जों अरायसम नोंनि अननायजों आरो नोंनि पहाय होनायजों प्रभु जोङो जिउ खांनो हायो प्रभु बे दान जोंनि गासै बाख्नायनाय खुलुमनाय गासै प्रग्राम आं नोंनि पवित्र आथिं गोजौआव फायनानै नोंनि सासे गसाइखौ जिसुमायखौ बे समाव आं खनसे बे न'खर थुक्राझारनि प्रेसिडेन्टआ बे समाव हरनानै होबावबाय समाजावबो मोनसे थालांबाय सिनायथिनाया आं बे समाव सिनायथिनो सोंबावबाय मिस्टार प्रफेसर नार्जारि बिथाङा निउजिलेन्डनिफ्राय बड'लेण्ड टाइम्सआव आं बिथांखौ गसंनानै सिनायथिनो थाखाय खावलायनाय जाबाय बे समावहाय प्रग्रामाव होजानाय बायदि सुंद' बिबुंथि लाखिगोन दाखालि बर'निफ्राय बे समाव मिस्टार टेनसन बसुमतारिखौ आं सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय गिबिसिनाव आङो जोंनि बासायगिरिनिफ्राय हामलायनो हागोन बेबायदि मोजांथार सम आरो खाबुखौ नम्बर थुक्राझार मण्डलियाव जोंनि युथफोर लाइमोनफ्रा बेबायदि इसोरखौ बाख्नायनो सिबिनो आरो थुलुंगानाय होफैनो सम मोननायनि थाखाय आरो नैथियाव हामलायबावो मानोना दैदेनगिरिखौ आङो बे समखौ होनायनि थाखाय थामथियाव आरो हामलायबावो बे मण्डलिनि दैदेनगिरि साफ्रोमखौबो पेरेन्ट्सनिफ्राय लानानै वुमेन कमिटि आरो युथफोरनि आरो जेसेबांनाखि बे गोथार मन्दिराव ज' जाफैबाय आं साफ्रोमखौबो सानजौफुनि गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय आं बुंनो लानाया बेनो जेरैबायदि जोङो युथ एक्सचेन्ज प्रग्रामखौ दिनैनि दिनाव जों लानाय जादों आरो लानाय हिसाबै जों फैबाय आरो नोंथांमोननि दैदेनगिरिफ्रा जोंखौ फरायनानै लाबाय आजावबाय आरो आजावनायजों लोगोसे जोङो साहा पानफोरबो जों लोंनो मोनबाय लोंहोबाय बेफोरबायदि आदर खालामनो थाखाय दैदेनगिरिफोर आरो मण्डलिफोरखौ हामबायबावो दा आं बुंनो सानदों जोंनि दादगारि बर'नि लाइमोनफ्रा एसेबांबो गोरों गोरा गैया फरायनायावनो होन दामनाय देनाय आरो बाख्नाय सिबिनायाव एसे दासो एसे डेभेलप जागासिनो दा बेनिखायनो जोङो गुबुन गुबुन मण्डलियाव जोङो थांनानै जोङो सोलोंलायो आरो इसोरखौ बाख्नायो इसोरखौ सिबियो आरो बेबायदिनो गुबुन गुबुन मण्डलियाव थांनानै जोङो युथफोरनिफ्राय जोङो सोलोंलायो दा बेबायदिनो जोङो नोंथांमोननि मण्डलियाव फैनानै जोङो युथफोरजों एबा नोंथांमोनजों जोङो सोलोंनायनि जों खाबु मोनबाय दा आं बुंनो सानबावदों जोंहा मोनसे थिरांथा दङ जाहाथे जोंनि दादगारि बर'नि लाइमोनफ्रा जेनाखि मण्डलियाव थाङो गोजानावनो होन खाथियावनो होन जोङो थिरांथा लानाय दङ जाहाथे जोङो बे गुबुन मण्डलिफोरनि युथफोरखौ जोङो जौगाथाय होनो हायो थुलुंगानाय लाबोनो हायो आरो जायफ्रा बेकस्लाइड जानानै दं बेफोरबायदि लाइमोनफोरखौ जोङो इसोरनियाव जों लाबोफिननो हायो दा जोंहा बेफोरबायदि थुलुंगानाय एबा थिरांथा जोङो लानानै जोङो युथ एक्सचेन्ज प्रग्रामखौ जोङो लागासिनो दङ बोसोरफ्रोमबो जों लागासिनो दङ दा बेबायदिनो आंहाबो मोनसे थिरांथा दङ आरो उन्दैनिफ्रायनो आंखौबो बिमा बिफाया जोनोम जायैनि सायावनो आंखौ
इसोरनो गथायदों जाहाथे आङो इसोरनि हाबा मावलांनो हायो बेफोरबायदि माने मा प्रेगनेन्ट बिमाया प्रेगनेन्ट जानाय समावनो आंखौ इसोरनो गथायदों दा देरनानै लावनानै आंबो बुजिबाय आरो साननाय हनाय फैबाय दा आंहाबो इच्छा दङ इसोरनि हाबा मावलांनो जोंनि इयुनफोरखौ जों दैदेनलांनो थुलुंगानाय होलांनो इसोरनियाव लाबोनो दा आङो खावलायदों नोंथांमोननि मबाइलखौबो जाहाथे नोंथांमोननि फिसाफ्रा इसोरखौ इसोरनियाव फैयो इसोरखौ सिगां खालामनानै इसोरखौ खुलुमो इसोरखौ बाख्नायो आरो बेफोरबायदिनो मण्डलिनि हाबा मावलांनो एबा मिसनाव हाबा मावलांनो नोंथांमोना थुलुंगानाय होयो होननानै आं साननानै लादों नोंथांमोननि फिसाफोरखौ दा मोनसे बाइबेलखौ फरायनो हास्थायदों समाव बारा गैला अन्नानै नोंथांमोना बाइबेलफोर दंब्ला आंजों नायफानो हागोन जेरेमियानि चैप्टार 1 verse जेरेमियानि 1 अध्याय 4 पदनिफ्राय इसोरनि नामै आं फरायदों जेरेमिया चैप्टार 1 verse 4 निफ्राय आं फरायलांगोन फोरबुआ आंखौ बुंबाय नोङो प्राण होआ सायाव आंनो दिथा होदों आरो नोङो सारिजाया सायावनो आङो नोंखौ जातिफोरनो लागै नाबि सायख'खादों चैप्टार 6 verse 6 आङो बुंफिनदों फोरबु इसोर माबोरै नायनांगौ आं मिथिया मानोना आङो सेंग्राथार 7 नाथाय फोरबुआ आंखौ बुंबाय नोङो दाबुं आङो सेंग्राथार होननानै आङो नोंखौ जायनियाव थिनहरगोन नोङो बिसोरनियाव थांदो आरो आङो जेखौ थिनगोन नोङो बेखौनो रायथिदो बिसोरखौ दागि मानोना आङो नोंखौ रैखा खालामगोन आं फोरबुआ बार दा बेफोरबायदि रोजाबनाय दामनाय देनायजों जाहाथे नोंथांमोननि मण्डलियावहाय थुलुंगानाया फैयो आरो इसोरनि रायजोआव नोंथांमोननि मण्डलिया नोंथांमोननि न'खरा जाहाथे थाङो आं बेखौनो बुंनानै बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों बे समावहाय जोङो गनायनानै बारनाय बे समावहाय मेथाइ नङाब्ला मोसानाय नङाब्ला क'क्राझारनिफ्राय मेथाइ नङाब्ला मोसाफैग्राफोर बेफोरनि गेजेराव मोनसे मेथाइ दङब्ला मेथाइ रोजाबफैयो नङाब्ला मोसानाय दङब्ला मोसाफैनो थाखाय मावलांनाय जाबाय दा बिनि उनाव गागारि बर'आ मोनसे स्किट देखायनो नागिरदों दा बिनि उनावहाय जोङो बेखौ नायगोन दा बे मोसानाय समावनो रेडि जानानै थानो थाखाय आङो गागारि बर'नि लाइनफोरखौ आं हरनाय जाबाय
लाखिनो नागिरदों आं बे समखौ बिथांमोना हगारनानै होनाय जाबाय।
बर'नि लाइमोनफोरखौ मोजां बिथांमोना देखायनानै थांबाय दा जोंहाय माबायदि सोलायनांगौ आरो जों मोजां जायोब्ला सेकेन्डारखौ माबायदि बमबायनो नागिरदों माबायदि गावजों लाबोनो नागिरदों बेखौ जोङो नायबाय बिथांनि सायाव थानानै इसोरा खालामनोसै बे समाव जोङो फैबाय बे समाव जोङो इसोरनि गाहाम रावनि फारसे जों थांगोन दा बे समाव जों जिरायनानैबो गोबाव जाबाय अननानै आं बयखौबो गसंनो थाखाय खावलायबाय जेब्ला आलासिया जिरायगोन आरो जोङो जिरायगोन बे समाव आं बे समखौ जोंनि मानोना बिथांनि आलासिया अननानै जिरायदो
आंहा बेबायदि लेसफोर दङ जों गोबां समाव जों बेबायदि लेसफोरखौ जों देखायो आरो जों सप्तानि दायनिफ्राव जोङो बांसिन समावहाय मंगलबाराव आं बिदि खामानि मावगोन बुधबाराव आं बिदियाव थांगोन बिस्थिबाराव आं बेबायदि मावगोन जानो हागौ बेबायदि लिस्टफोर दङ नाथाय जानो हागौ जोंनि दायनिफ्राव बेबायदि लिस्टआ गैया जानो हागौ आं समबाराव बेबायदि फारसेन थागोन आङो बेबायदि खामानि सोरजों बेबायदि खामानि मावगोन ना बेबायदि लिस्टफोरा जोंनियाव गैयाबो जानो हागौ नाथाय जों बासायजानाय साफ्रोमखौबो गावजों फेलोशिप लानायजों लोगोसे इसोरा जोंखौ गावजों सम हगारनायखौबो बियो हास्थायो दा
बाराब्लाबो एकेबारे इसोरखौ बाहायनाय सिबिनायाव हिर'यिन दंथ'यो आरो हिर'यिन जालांबाय थागोन दहायबो न'खर थुक्राझारनि सासे बिफाया हिर' होननानै थांबाय दाबो दाक्टारि महरनिफ्राय हिर' होननानै थांबाय दा सिंगारनिफ्राय बांद्राय जों दिनै खोनायाखिसै बिफाफोरनिफ्राय जों दिनै हिर' खोनाबाय आरोखि जानो हागौ बेबायदिनो इसोरखौ बाहायनाय सिबिनायाव बिफाफोराबो हिर'यिनै थांबाय थागोन आं आसा थाबाय दा बे समावहाय हामबाय होनाय बर' थेंक्स दं बे समावहाय दादगारि बर'नि प्रेसिडेन्ट बिथांखौ माब्ला थांगोन होननानै जोंनि इयुनफोरनि दादगारि बर'नि इयुन लिडारफोरजों रायज्लायहरदों जेरै
नोंसिनि मण्डलियाव दाखालि बर'नि लाइमोनफ्रा फैबाय नोंथांमोनाबो मोनफैगोन नोंथांखौ आसा खालामनानै आं बुंनानै नोंथांमोनाव मोनसे आसा खालामनाय जाबाय हामबायसै बे समाव जोंहा दा जोबनाय फारसे जों फैबाय बे समावहाय लास्टआव दङ जाहैबाय कर'ना बायदिनो जोबनाय फैखाबाय बे समावहाय जोबथा आर'ज खालामगोन जोंनि न'खर क'क्राझारनि पास्टर बे समफ्राव बिथांनो हरनानै बिथांनि आर'जनि गेजेरजों जों जों बयबो सिगांनो बिदाय जासिनानै सोरबा थांनाय गोथार गोथारनि सिगाङाव नों जोंखौ अननायखाय जों दिनै गुबुन गुबुन धर्मआव गुबुन गुबुन न'खराव दंमोनब्लाबो जोंखौ गोथार मुङाव जों खुसि खालामबाय प्रभु नायफोरखौ दाखालि बर' बापटिस्ट चार्चनि लाइमोनफोरजों लोगोसे बेनि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुनफोर जोङो बेयाव फैनानै बे मण्डलिजों जों नोंखौ बाख्नायबाय जोङो मेथाइ रोजाबगिरिफोरजों नोंखौ प्रशंसा खालामबाय जों नोंनि बाथ्राखौ नोंनि लोगोनिफ्राय मोनथिबाय आरो गुबुन गुबुन एक्टिभिटिस फारिलाइफोरखौ लानानै जों नोंनि ग्ल'रिनि थाखाय नोंखौ समायनो थाखाय जोंनि जिउआव बोखांनायनि थाखाय जोङो बेबायदि बे प्रग्राम बे फेल'शिपखौ जों मोननो हाबाय बेनिखायनो प्रभु गोसो सिंनिफ्राय नोंखौ हाजारसिम थांबाय होनो दानो प्रभु जोङो बे गासैबो आशीर्बाद बोरफोरखौ लानानै जों गावनि फारसे आरो जों लामा हान्थिनो pada गासैबो बिषयावबो जोंखौ सिगां सिगां जोंनो दैदेनबाय दानो प्रभु थांनायनि सिगां आफासोरनि अननाय प्रभु जिसुनि न'खराव आरो गोथारसिनि लोगो लानाया जों बयजोंबो लोगो थाथोंसै जेसुनि नामनिफ्राय थेंक इउ हामबायसै बयबो